आंनि बिसिया थांनाय बुंनो थाङोब्ला नैबे गोदान बोसोर जानुवारिनिफ्रायनो माने बेनाव मोनसे भाइरास हाबनाय बायदि जादों। दिनै बे भाइरासखौ माने डाइरेक्टलि आङो लाभ जेहाद होननानै आं बुंनो नांगोन आरो आङो लाभ जेहाद केसबो होनाय जाबाय। डिस्ट्रिक्ट लेभेलसिम आं केस होदों। जेरैखि जाया बियो माने हमजागोन आरो खुलुमबाय। फिन खेब आरो बर' हिन्जाव हौवा थाखानाय गथ' थाखानाय बांगाल हौवाजों खारसन हैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, भिडिअखौ फुल जोबजासिम नायब्लासो बुजि मोनगोन। दिनैनि आपडेटआ जाहैबाय मोननै, मोनसेया जाहैबाय फैसालि ब्रह्म, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सासे बर' हिन्जावनि। दा बे निउसखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्लासो बुजि मोनगोन आरोना, जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ। दा मा बुंबावगोन आङो, फार्स्ट दा जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। निउसखौ नायदो, आङो होलांनोसै। फार्स्टआवनो आं बुंनांगौ जेबो खोथा गैया, सानफ्रोमबो आं भिडिअ बुंखायो बांगाल हौवा लानाङा, बांगाल हौवाजों हाबा जानाङा। उनाव पस्तायगोन, जाय मानसिया बांगाल हौवाजों हाबा जादों, मुस्लिम हौवाजों हाबा जादों, बिसोरो पस्तायगोन उनाव। आरो पस्तायनायखौ जों नुबोगासिनो, पस्तायनायल' नङा, जों नुबोगासिनो जाथायखौ मा जानाय मा मानाय। गथ' सासे जाब्लानो, हाबा जाब्लानो जे नोंसोरो मोजां मोनजागोन बेफोरबायदि सानदों नामा? मुस्लिमफोरा जोंनि बर' हारिखौ हाबा जानानै 1 इयार्स 2 इयार्सनिफ्रायनो होखारदों। 1 इयार्सआ बारासोबाव, 8 मान्थ 3 मान्थ 4 मान्थनिफ्रायनो माने जोंनि बर' हिन्जावखौ होखारगासिनो, जुलि जायै जायै, जुलि लायै लायै। ओरैनो गोदै गोदै अनफ्लागोन नोंखौ जुलि जायै सिगाङाव, ओमफ्राय जुलि जाखांनायनि उनाव नोंखौ होखारहरो। बर' हिन्जावफ्रा गोबां आलाय सिलाय जाना बेफोरबायदि फायनाय दङ आरोना। नायग्रोना ला निउसखौ फार्स्टआवनो, बेनिफ्राय आंखौ एसे लोगो मोनसिगोन। ओमफ्राय बिनि सिगां आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां बुंखानि, बे फैसालिनि आपडेटआ जाहैबाय फैसालिया दासिमबो गावनि हौवाजों बजबाखै आरोना। माने बै फैसालिनि हासबेन्डआ फैसालिखौ दासिमबो एक्सेप्ट खालामाखैनो आरोना। नै फैसालिया मोनसे पस्ट होदों, बेखौ नायग्रोना लाबानो जाबाय। फैसालिनि आपडेटआ बेनोमोन, फैसालिनिया जास्ट सिरियासलि जेबो आपडेट नङा। फैसालिनिया जाबाय बेनो, फैसालिखौ दासिमबो हौवाया एक्सेप्ट खालामाखै आरोना लोगोफोर। नै फैसालियानो गावनो मोनसे पस्ट होदों गावनि फेसबुकनि गेजेरजों। दा बेनो फैसालिनिया थांबाय। ओमफ्राय बै बांगाल हौवाजों खारनाय निउसआ मामोन, बबे जायगानिमोन, बबेनिमोन, नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो। दे आङो बे रादाबनि गेजेरजों फोसावगोन। मानो होनब्ला आंनि बिसिया थांनाय बुंनो थाङोब्ला नैबे गोदान बोसोर जानुवारिनिफ्रायनो माने बेनाव मोनसे भाइरास हाबनाय बायदि जादों। दिनै बे भाइरासखौ माने डाइरेक्टलि आङो लाभ जेहाद होननानै आं बुंनो नांगोन आरो आङो लाभ जेहाद केसबो होनाय जाबाय। डिस्ट्रिक्ट लेभेलसिम आं केस होदों। जेरैखि जाया बियो माने हमजागोन आरो सोरबाफोर माने बेयाव लाभ जेहाद नैबे माने केसाव माबा मोजां मोननाय दंबा थाब मदद खालाम आंखौ। आं सानो आंनि बिसिया माने दाख्लै गेजेरावबो एसे प्रब्लेम खालामदोंमोन। बे बांगाला माने बेखौ ओरैबायदि बुरखायबाय, माने ओरैबायदि फोथायथि होबाय, खिन्थु बियो सानसेबो मालाबाबो लोगो मोनलायफेराखै। आरो आंनि बिसिया माने जेबो रोङा, बे न'आवनो थाबाय थायो, माने जेरावबो थाङाबो, जेबो खालामफेरा माने। ओमफ्राय दिनै आं बेखौ ओरैबायदि आलो गोजोन अननानै सना बायदि माने दावदै बायदि अननानै जायोमोन। ओमफ्राय बेबो आंखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन। ओमफ्राय बियो हरखाब नैबे जानुवारिनिफ्राय मा जाखो मिन्थिया, माने फाग्लि बायदि माने हारसिं बबेबा मोनसे दुनियाव थाङै बायदि जादों आरोखि। ओमफ्राय बेयो मोनसे लाभ जेहाद, बियो माने बेखौ बिराद गाज्रि फोथायथि खालामनानै फाग्लि खालामदों। बे फाग्लि खालामनानै दाख्लै माने 14 थारिख माने सुनिबार ना मामोन, माने सयदुवार कलेजाव फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन जादोंमोन। बे समाव आं फिसाजोखौ लानानै एडमिसननि थाखाय थाङोब्ला बे खाबुखौ लानानै बियो बै बांगालजों माने खारदों आरोखि। ओमफ्राय बांगालजों रायलायनाया गोबाव जाबाय। ओमफ्राय बियो माने बे बांगाला माने बेनो फैसा थाखानि जेबो खोथा गैया। आं नोंखौ गोसो बायदि माने बिल्डिंआव दोनगोन, थाखानि सायाव उन्दुहोगोन होननानै माने फैसा नांगौ नामा होननानै माने दा खेबसे 3000 थाखा सोना हरदों आरोखि। दा बे फैसाखौबो न' खाथिनि सासे जोंहा मादै होननायनाव सोना हरदों। ओमफ्राय उनाव बे खिथाना होनायाव आं चेक खालामदों, सेख'नानै, ओमफ्राय आं फैसाखौ मोननाय जादों। ओमफ्राय आं सेख'नानै बिनि मबाइलजों रायलायबाय थानायावबो आङो सेख'दों। ओमफ्राय बे नाम्बारखौ आं मोननाय जादों। ओमफ्राय बे दिनै आङो सासपेक्टेड मोनसे माने बे लाभ जेहाद केसाव आं बेखौ होनाय जाबाय आरोखि।
ओमफ्राय बे केसा माने जोबोर गिदिर केस बे केसनिफ्राय रावबो बारग'आ आं सानो माने बे निउसखौ रानिमायाबो नुदोंब्ला माने मोजां सिन्था खालामनानै फैफिननाया मोजांखा नङाबा बे केसनिफ्राय मालाबाबो बारग'आ बे डाइरेक्टखा आरो आंनि बिसिनि मुङा रहिला ब्रह्म ओमफ्राय बिसि माबा फिसाजो ओमफ्राय आरो फिसाज्ला ओमफ्राय दङ ओमफ्राय बे रहिला ब्रह्मनि बैसोआ 32सो जागोन आरोखि ओमफ्राय सासेया BA फार्स्ट सेमिस्टार ओमफ्राय सासेया क्लास 6 आव फरायगासिनो दं आरो बेखौ आङो दहायबो बुंदों फै नैबे थांनाय देग्लायनि बे बोसोरनिनो जानुवारिनिफ्राय बेबायदि जादों आरोखि बे बांगालानो माने बेखौ बिराद गाज्रि माने हरखाब माने मेन्टेलिटि माने साइबारजों मेन्टेलिटि गाज्रि खालामदों आरोखि गाज्रि बेखौथ' माने बेबो खिथायासै ओमफ्राय बेबो माने ओरैबायदि माने सेक्रेट माने इन्सटाग्रामजोंसो रायज्लायो इन्सटाग्रामानो 10-12थासो दङ ओमफ्राय दा माने बे इन्सटाग्रामखौ सेस ब्लक खालामजोब्बाय बन्द खालामजोब्बाय ओमफ्राय मबाइलाबो सुइच अफ जाबाय माने बे देरहानाय बायदि जाबाय लोगो मोननानै साक्सेस जाबाय नालाय सेस बन्द खालामजोब्बाय बियो ओमफ्राय दा माने आं जेनबाय नालाय दा माने गावहा देरहाबाय आरो बेबायदि सानना लादों आरोखि दाथ' माने बे गुवाहाटियाव दं बायदि माने डाइरेक्ट सासपेक्टेड माने गुवाहाटियाव दं होननानै माने बेखौ सासपेक्टेड जादों ओमफ्राय दाथ' आंनि फैफिननायनि खारना बेनो आं दिनै निउसावबो गसंनाय जादों गसंनायनि मेन खारना जाहैबाय दाख्लै फिसाजोमोनखौ आं खोथा बुंनाय समाव बिसोरो माने जोबोर दुखु मोनदों ओमफ्राय आंबो माने जोबोर दुखु मोनदों दा माने रानिमाया हायोबा माने थाबनो माने फैथारथों होननानै आं सानना लायो ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोआबो बहुद बुंदों आरो आंबो बहुद गोथौयै सिन्था खालामदों फैना थाफैफिनदों समाजाबो आंखौ राय होदों समाजाबो गनायगोन ओमफ्राय आंबो माने आं गनायना लागोन होननानै सानना लादों आरोखि ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामदों निउसनि गेजेरजों फैफिनथों फैफिनबा आं बजबना लागोन आंनि न'खराव आं जोंहा बिसि फिसाय माने जिउआव माने दावराव जाफिननायनि रेकर्ड गैया आरो बयबो आंखौ समाजनि मानसिफ्रा मिथिगौ माने बिराद धैर्यथा मानसि होननानै आरो आं बेखौ सना बायदि माने अननानै जाबोदों रावबो बुंनो हाया आंखौ खिन्थु दिनै माबायदि बुब्लियाव बिनि मेलेमा बेबायदि जाखो आं मिथिया आं बेखौ बावाखै बे मानसिया आङो बेखौ टिउमार बेमारनिफ्राय अपारेसन खालामनासो लाबोदों ओमफ्राय केटलानिफ्राय लाबोनाय जादों दा डाक्टाराबो बुंदोंमोन बेखौ बियो एसे गोबावसिम मोजां माबा खालामनानै खिन्थु बिनि टाइमानो जायाखैमोन बियो दिनै आं बे थैगोन होननासो सानना लादों माने बिजों थाङोबा बिनिफ्राय आं बासायनो थाखाय आं बिनि केसखौ बिराद गिदिर माबा खालामदों हायोबा रानिमायाथ' डाइरेक्ट नुयोबा माने फैनाया मोजां आरो जोंनि बर' मानसिफोरा आंखौ हेल्प खालाम माने नङाबा मानसिया गाज्रियानो जाथों खिन्थु आं जिउखौ बासायनो सानदों माने जिउखौ बासायनो सानदों बे थैगोन नङाबा बे डाइरेक्ट खोथाखा आरोखि बेमार दं माने बेमार माने अपारेसन खालामगोन नालाय ओमफ्राय बेनाव प्रब्लेम जागोन आं बेखौ सन्देह लादों आरोखि आंनि खावलायनाया बेनो माने रानिमाया फैफिनथों रायजो राजा गामिनिफ्रायबो बयबो गनायदों ओमफ्राय समाजफ्राबो बुंदों फैफिनथों होननानै बुंदों ओमफ्राय आरो बेबायदिनो बहाबाफोर नुसनोबा अननानै रायजो राजाफ्राबो आंखौ मदद खालाम मानो होनबा मानसिनि जिउआव बिराद दुखुनांथाव जाथाया बेबायदिनो जायो जों मदद खालामलायनांगौ दिनै जाय सुबुङा आंखौ मदद खालामगोन बेखौ आं इसोर बायदि आं साननानै लागोन होननानै बुङो आरोखि आं दा भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर बेखिनिसो बुंनांगौ जेबो खोथा गैला मुस्लिमफोरजों थगाय जानाया गोबां जामारबाय बर' हिन्जावफोरा एक्चुअलि सेंग्रा सिख्लाफोरा बिदि नंला दे आजिखालिनि जुगाव आं हाबा जानायखौसो बुंदों आरोना हाबा जानायासो बांद्राय देहायगासिनो सिख्ला सेंग्राफोर बायदि जागासिनो बिसोरसो जोंनि बर' समाजनि हाबा जागोनदानफोरा गाज्रि मोननो नाङा बुंनायखौ गासैबोथ' बिदि नङा जायफोरा जादों बेखौ बुंदों आरोना दा गासैखौबो बुंदो साननो नाङा दा बेनोसै आरोना मा बुंनो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो दे दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै आङो रावखौबो जावनांगौबो रायनांगौबो जेबो खोथा गैया मालाय गावनि लाइफ आरो न मा खालामो नाथाय गावनि गोसोनि लाइफ मालाय गाव संसार जागोन गाव माबागोन एसे सेफ खालामबानो जाबाय निजेनि संसारखौ दान्दिसे जानो थाखाय एसे मोजाङै जालांबानो जाबाय
दा बेखिनिसै आरोना अब्ला दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय